हेलौ लोगोफोर, आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासिखौबो बरायग्रोना थाबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय हाग्रानि मोनसे फिथाइ, बियो मोनसे बेन्दोंनि फिथाइ। बे बेन्दोंनि फिथाइनि नामानो जाहैबाय गिला होनो। बे गिलाखौ गोदो गोदाय आबै आबौमोननि दिननिफ्रायनो बयबो मिथिजोबो, खिन्थु दानि मानसिफ्रा मिथिगोना मिथिया बेखौ बुंनो हाया। नाथाय आं बे गिला फिथाइखौ नोंथांमोननो देखायलांगासिनो। गिलानि फिथाइया माबायदि आरो बिनि फिथाइनि सिङाव बिनि बेगरा मा रोखोम थायो, बिनि सोमोन्दै आं एसे एनै खोन्थालांनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय था, गिलाया माबायदि नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। गिलाया जाहैबाय बेनो गिलानि फिथाइ, बियो बेखौनो होनो गिला फिथाइ। बेखौ आं सिगांनिफ्रायनो लानानै फैखादोंमोन, न'आव दोनफैखादों आङो। दिनै नोंथांमोन आं बिनि फिथाइखौ देखायगोन। गिला फिथाइया बेबादि, बियो हाग्रायाव बेबायदिनो बेन्दोंनि फिथाइ, बियो हाग्रा बेन्दोंनि बादि। दा बे गिला होनो बे फिथाइखौ। बिनि सिङाव माबायदि दङ फिथाइया, नैबे बेखौ होनो गिलानि फिथाइ। बे जाहैबाय गिलानि फिथाइ। सोरबाफोर नुफेराखैबा नोंथांमोना नायफैनो हागोन। बेखौनो गिला फिथाइ। नैबे जाहैबाय मेन फिथाइ, बियो बिफाङाव माने बियो बेन्दों सिस्टेम बिनि बिफाङा। बे गिला फिथाइखौ गोदोनि दिनाव माने गेलेयोबोमोन। माने बे फिथाइया ओरैबायदि डेन्जारेस बुस्थु, मुलिबो जायो होननानै मिथिनो मोननाय जादों गोदोनि आबै आबौमोननि दिनाव। गिला बियो। दा बे गिलाखौ गोदोनि मानसिफ्रा ओरैबायदि गेलेयोमोन, ओरै गावोमोन, ओरै लाना गावोमोन, गावनानै बोरैबा ओरै खेला गेलेयोमोन। जोंनि दानि मानसिफ्रा बेखौ बांसिनानो मोनथिला, मा गिला होनगोन सोरबा सोरबा नुफेरै मानसिफ्रा। खिन्थु आं बे फिथाइखौ गोबाव समनिफ्रायनो लाबोनानै न'आव दोनफैदोंमोन। दिनै आं नोंथांमोननो देखायबाय भिडिअनि गेजेरजों। सोरबाफोर मोनथियाबा कमेन्ट हरनानै सोंहरनो हागोन। आरो सोरनोबाफोर मानोबा सरखारनि थाखाय नांगौ जायोबा आंनाव कमेन्ट हरनानै बा फन हरनानै नोंथांमोना जगाजग खालामनानै लांफैनो हागोन। बे फिथाइया आंनि न'आव दङ, आंनाव दङ, एभेलेबेल मोनगोन नोंथांमोना। बे फिथाइखौनो होनो गिला। आरो बियो सिङाव मारै थायो आं नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो। आं देख्रुबनानै देखायगोन नोंथांमोननो, नायलांबाय था। नोंथांमोना नायलांबाय था, आं नोंसोरनो देखायगोन देख्रुबनानै। आं देख्रुबनानै देखायगोन नैखौ। नैबे फिथाइनि सिङाव थायो, बिनि सिङाव थायो फिथाइया। ओरै थागोन, ओरै थागोन। बे सिस्टेमनि थागोन बे फिथाइया। नायलांबाय था। माने बे फिथाइखौ गोदोनि आबै आबौमोना माने मुलि जायो होननानै खोन्थालांदों आरो मानि मुलि बेखौ आंबो मोजां मिथिया। खिन्थु बे फिथाइखौ दा एथ'राब माने एभेलेबेल मोननो थाङा आरो। जाय मोनथिखायो गिला फिथाइखौ, बे बिथांमोना मोनथिगोन मानि थाखाय मुलि जायो। बे फिथाइखौ दा बुंनो थाङोबा माने हाग्रायावबो एथ'राब माने एभेलेबेल मोननो थाङा आरो ना। नोंथांमोना नायलांनो हागोन नै माबायदि थायो बिनि फिथाइ गोलाव गोलाव। गोदो आबै आबौमोना बर'नि ट्रेडिसनेल बैसागु फोरबो फालिनाय समावबो बे बुस्थुखौ माने बैसागु फांसन मोसानाय समाव बे बुस्थुखौ दुरुं खानानै नैबे गोलाव बुस्थुखौ ओरैबायदि ओरै दामोमोन आरो आवाज जायो बे बुस्थुआ, बिदि दामोमोन। बुस्थुखौ दुरुं खानानै माने ओरै दामोमोन आरो। बे दामबा आवाज जायो, बुयोबा बैसागु मागिनाय समाव गान खनै खनै दल सिफुं लानानै बुस्थुखौ ओरै दामनानै मागियोमोन आरो गामि गामि। बे समावबो ओरैबायदि मोजां खामानि होयो बियो। माने औवानि थरखा ना मा होनो, थरखा बेबायदि बानायलायनाङा। बे बुस्थुआनो ओरैबायदि आवाज होखायो ओरै सोमावबानो, बेबायदि आरो बे सिस्टेमैलाय। नैबे फिथाइखौनो होनो गिला। नायनोबो समायना, हाग्रायाव बिफाङाव नुयोबाथ' ओरैबायदि समायना नुयो। लिला दिन्दां बिराद थाइबाय बिफां फांसेयावनो। बेखौनो आं दिनै भिडिअ बानायनानै देखायबाय नोंथांमोननि सिगाङाव। सोरबाफोर जुदि
मोजाङै मिथिनो लुबैदोंबा बा बे बुस्थुखौ नोंथांमोननो सोरबाफोर नांगौ जायोबा आंजों कन्टेक्ट जगाजग खालामनानै लांफैनो हागोन। आंनाव एभेलेबेल मोनगोन। आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जाहाथे आं नोंसिनि अननायाव एसे गोजौआव दावखोलांनो हायो। बेनि थाखाय नोंथांमोनाव लाइक शेयार कमेन्ट मोननाय जाबाय। एसेयावनो आं फोजोबनाय जाबाय आंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय आं।